हेलो लोगोफोर दिनै मोनसे टपिकनि सायाव रायलायगोन नोंथांमोनजों नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप फुल नायबानो जाबाय। दिनैनि दिनाव आबसुआ लाजिनांगौ। रन्जन दैमारिनि नाम लानो एबा एनडिएफबि नाम लानो लाजिनांगौ। गोजोन थासारिखौ लुबैदोंब्ला बिथांमोना मानो बिटिआर रेकर्ड खालामखांनायनि उनावबो रन्जन दैमारिया स्टिल नाव मानो गवाखै दिपेन बर' मानि थाखाय दिनै नोंसोरबायदि आबसुनि दैदेनगिरि एबा लिडारफ्रा रन्जन दैमारि एबा एनडिएफबिनि नाम लानो लाजिनांगौ। दिनैनि दिनाव पिस एकर्ड जादोंब्ला रन्जन दैमारि मोनहा हारिनि थाखाय दावहा नांनानै सेक्रिफाइस खालामनानै जेलाव जोबथेसालियाव जोबजानानै दं। दिनैनि दिनाव बिटिआर एकर्ड जानानै मानो गवाखै? सासे फाउन्डार अफ द एनडिएफबि रन्जन दैमारिया बिटिआर एकर्ड पिस एकर्ड जालायलायनानै बे पिस एकर्डनि गेजेरजों गनांगौमोन। दिनै नोंसोर बबाव थैनानै थाया बिटिआर रेकर्ड खालामैनि सिगां दिनै नोंसोरो बेफोरबायदि गोदाव सोलाव गावसिनि पलिटिकेल बेनिफिट एबा सार्थनि थाखाय होस्रि खावब्ला सावथिं खालामबा जानाय नङा। लाजिनांगौ दिनैनि दिनाव एनडिएफबिफोरनि मुं लानो नोंसोरबायदि लिडारफ्रा बुजिबाय। प्रमद बर'नि खि जायै जायै दिनै बेफोरबायदि खोथा बुंनो लाजिनांगौ। दिनै एनडिएफबिफोरा मानो गवाखै? मानो हाइनास एन्ड नन हाइनास मानो बाहागो खालामजादों? बिनि मेन रिजन मेन जाहोनखौ रायजो राजाफोरनो खोन्थानानै हो दम दङब्ला बुजिबाय। आरो मोनसे खोथाखौ आं रोखायै बुंनो सानबावदों रायजो राजाफोर, बिटिआर रेकर्डआ जुदि एक्सेप्टेबल मोनब्ला दिनै मानोथो केस होजाखो गुवाहाटी हाइकर्टआव? मानि थाखाय केस होजाखो? एसे स्टाडि खालामनानै नाय। उइदाउट स्टाडि खालामाल'सानो बेफोरबायदि साउटिं खालामनाया मिनिंलेस। दिनैनि दिनाव साननो गोनां बाथ्रा। मोजां मोनब्ला सान्थि सुक्ति जाबायब्ला गोजोननाय पिस एन्ड हारमनि होननाय बुस्थुआ फैनांसिगौमोन। बाट देयार इज नो पिस एन्ड हारमनि। बुजिबाय? टिल नाउ लाजिनांगौ नोंसोरो। बुजिबाय? एनडिएफबिनि नामखौ दाला नोंसोरबायदि दैदेनगिरि एबा लिडारफ्रा। जुदि नोंसोरबायदि दैदेनगिरि एबा लिडारफ्रा एनडिएफबिफोरखौ नैबे बिटिआर रेकर्डनि गेजेरजों जेसेबां XNDFB केडार्सफोर दं, लिडार्सफोर दं, जेलाव सोजादों, बिथांमोना गजोबनांगौमोन बिटिआर रेकर्डनि गेजेरजों। अब्लासो जों बेखौ बुंनो हायो बियो पिस एकर्ड एबा गमामायैनो बर'नि थामथि गोरोबथाया जोंनि गेजेराव गोजोननाय लाबोबाय होननानै जों बुंनो हागौमोन। बाट वी कैन नट से इट। बुजिबाय? लाजिनांगौ।